खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। आसाम नागालेण्ड सीमायाव सरलपारायाव दुंहाव थासारि आसामनि थागिबिफोरनि न' बां सावनानै होदों ग्रेनेड खुबैदों हरनि समाव नागाफोरा आसामनि थागिबिफोरनि न' बां सावनानै सेवहांगार खालामदों। गलाघाट जिल्लानि बिसेन्टारनि टेङाटल जालाल बस्तियाव जादों बे जाथाया मिथिहोनाय बायदिब्ला बे ओनसोला मुस्लिमफोरनि जायगामोन। नागानि उदखारिफोरा हरनि 2 रिंगासो समाव गुलि गावहरनायजों लोगोसे अर फोजोंनानै होदों आरो ग्रेनेडबो खुबैदों। न'आव थानाय सुबुंफोरा हाग्रायाव थाखुमानानै खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों होननानै मिथिदों। ओजोंहाय उदखारिफोरनि गुलि गावहरनायजों अर सावनानै होनायजों आरो ग्रेनेड खुबैनायजों न' बां गारि मथर गासैबो खामनानै सेवहांगार जाजोबदों। लोगोसेनो जिब जुनार दाउमा दाउसा बोरमा मोसौफोराबो थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नागाफोरनि NSCN उदखारियानो बे जाथायखौ खालामदों बा सोमजिहोदों होननानै सन्देह फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसेनो आसाम सरकारा बेनि थागिबिफोरखौ रैखाथि होनो हायैखौ लानानैबो आसाम सरकारनिसिमबो सोंथि खालामदों बिथांमोनहा। BJPआ NDAनिफ्राय UPPLखौ आउट खालामोब्ला BPFआ NDAआव थानायाव जेबो जेंना गैया। थोंजों खोथा UPPL थायोब्ला BPFआ थाया। बे खोथाखौ बुंथिबाय हाग्रामा महिलारिया जायनाखि UPPL आरो BPF मोन्नैबो दोलोखौ लानानै BJPआ सिगांलांनो नागिरदोंमोन नाथाय UPPL थायोब्ला BPFआ NDAआव थाया होननानै थोंजोङै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया। फोरमायथिनो गोनांदि दिनै 4 अक्ट'बर आरो गाबोन 5 अक्ट'बरावनो BPF दोलोआ BTC सरकारनि समायखिराखौ लागोन। मैयानि सानाव PMB मिटिं जिरायदोंमोन BPF दोलोआ जेराव 2 निफ्राय 3 घन्टासो मिटिं जिरायनानै जयै सावरायलायदों BPF दोलोआ जेराव बिथांमोनहा माखासे थांखिफोर लादों। बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि BPF दोलोआ हारसिङै 28 मासेयाव देरहासारनो हानाय हिसाबै हारसिंनो सरकारखौ दानो हायो नाथाय BTCनि गासै हारि माहारिनि खोथा जौगानायनि खोथा जायखौ मावफुंनो थाखाय बिसायख'थिनि समाव रादाय होदोंमोन बेफोरखौ हारसिङै मावफुंनो हायो ना हाया बेनि सायाव सावरायनाय जादों। BPFनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोबां सिन्था खालामदों होननानै फोरमायथियो। जुदि BJPआ NDAनिफ्राय UPPLखौ एंगारोब्लासो BPFआ NDAआव थागोन होननानै फोरमायथियो। बिसायख'थिनि समाव BPF दोलोआ रायजो राजानि खामानि मावनो फोसावनायखौ मावफुंनायाव BJPआ जुदि मदद होयोब्ला NDAआव थानायाव जेबो हेंथा गैया नाथाय UPPL थायोब्ला BPFआ NDAआव थानाय नङा होननानै रोखायै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेफोरनि अनगायैबो BPF दोलोनिया माखासे डिमान्ड बा दाबिफोर दंबावो जेरै हानि पाट्टा होनाय मोनजिद' बिफानखौ लाबोफिननाय आरो BTCनि गोहोखौ सिगांनि बायदि लाबोफिननाय। UPPLनि गोहो बायदिखौ BPFनो नाङा। UPPLनि समाव EMआ गारिनि मोखाङाव EM लिरनानै हारसिङै बेरायोमोन नाथाय बेबायदिखौ BPFनो नाङा। सिगांनि BPFनि बायदिब्ला EMआ एस्कर्ट मोनोमोन आरो 2 PSO मोनोमोन आरो BTCनि चिफ आरो डिपुटि चिफनि सिगां आरो उनाव एस्कर्ट थायोमोन। BTC गोरोबथायाव जेरैबायदि गोहो दंमोन बेखौसो जोंनो नांफिनगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। BJPनिफ्राय 2-3 EM बिनाया अफिसियेल नङा खोनानाय बाथ्रासो आरो BJPनिफ्रायबो बेबायदि खोथा फैयाखै होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। गुबै खोथाया UPPL आउट BPF इन आरो NDAआव UPPLखौ आउट खालामोब्लासो BPFआ NDAआव थागोन बेनि उनावसो EM नांगौना नाङा सावरायगोन होननानै फोरमायथियो। गाबोननि सानाव 8 निफ्राय 10 EMफोरा समायखिराखौ लागोन। सोर लागोन बेनि मुंखौ दिनै फोसावनानै होगोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। 7 अक्ट'बराव अरुणोदय 3खौ होनाय जागोन नाथाय BTCनि थागिबि बा मुलाम्फायारिफोरखौ एंगारनानै आसामनि 30 लाख मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन 1250 रां। BTCआव मा जाहोननि थाखाय 7 अक्ट'बराव अरुणोदयखौ होनाय जानाय नङा बेनि सोमोन्दै जेबो फोरमायथियाखै गिबि मन्थ्रि बिथाङा आरो माब्ला होगोन बेनि सोमोन्दैबो जेबो इसारा होआखै। 7 अक्ट'बराव BTCखौ एंगारनानै गासै आसामनि 30 लाख मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टआव 1250 राङा हाबगोन होननानैल' फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनि अनगायैबो अरुणोदय मुलाम्फायारिफोरा गोदान गेस सिलिन्डार लायोब्ला 250 रां रेहाय मोनगोन। बेनि थाखाय फर्मआव गेस कानेक्सन नाम्बार होनानै फर्मखौ जमा होनो नांगोन अब्लानो 250 रां रेहाय मोननो हागोन।
बेनि अनगायैबो बे दानाव 35,000खौ साख्रियाव थिसनगोन आरो 1 नभेम्बरनिफ्राय रेशन दुखानाव बेसेन नाङालासे जेरैबायदि माइरं मोननो हायो बेबायदि खम बेसेनाव दालि संख्रि आरो सेनिखौबो मोननो हागोन होननानै फोरमायथियो। महिला उद्यमिता बिथांखिखौ होगासिनो दङ आरो गुबुन गुबुन बियाबफोरावबो होलांगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। BPF दोला BTC सोरखारनि समायखिराखौ गाबोन लागोन। समायखिरा लानायनि थाखाय थागथियारि खालामनाया जागासिनो दङ। गाबोननि थागथियारि आरो मा हाबाफारि लागोन बेखौ MCLA देरहासात बसुमतारिया फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारिया BTCनि चिफ महरै समायखिरा लागोन, जेराव गासैबो MCLAफोर, UPPL, BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि MCLAफोर लोगोसे फरायसा आफाद आरो सुबुं आफादनि गासै दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों होननानै फोरमायथियो। आसामनि गिबि मन्थ्रि आरो रायजो बेंगिरिनि नुजाथिनायाव हाग्रामा महिलारिया BTCनि चिफनि समायखिराखौ गाबोन लागोन। रायजो राजायाबो बाहागो लाफैगोन, जेराव 20 निफ्राय 25,000 सुबुं थुबुर जानो हानाय बायदि राहा बानायनाय जादों होननानै फोरमायथियो। हाबाफारिया फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। फुंनि 8 रिंगायाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे MCLA आरो BPFनि दैदेनगिरिफ्रा दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बावगोन आरो सिबिगोन। बेनि उनाव देबरगावआव थानाय मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरखौ बिबारजों सिबिहैगोन आरो बेनि उनाव BTC सेक्रेटारियेटआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनानै आशीर्बाद लागोन आरो 11 रिंगानिफ्राय समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन होननानै फोरमायथियो MCLA देरहासात बसुमतारिया। जुबिन गार्गनो जानाय आदाराव बिस होनानै बुथारनाय जादों नामा? मोनसे गेदेर खौरां। जुबिन गार्ग थैनाय केसआव जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्माजों लोगोसे सिंगापुराव फेस्टिभेल खुंनानै जुबिन गार्गखौ लांग्रा श्याम कानु महन्तखौ CID बा SITआ हमबाय। बेनि उनाव जुबिन गार्गजों सिंगापुराव जयैनो थाफानाय शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्त बिथांमोनखौबो हमबाय। थांनाय 4 साननिफ्रायनो SITनि हान्जाया बिथांमोनाव सोंनाय फिनायखौ लागासिनो दङ, जेराव गोबां सेबनायनि उनाव शेखर ज्योति गस्वामीआ रिमान्ड नटआव मोनसे खोथा लिरदों, जाय बयखौबो सोमोनांहोदों। जुबिन गार्गनो जानाय आदाराव बिस लागायनायनि सन्देह आरो बेखौ सिद्धार्थ शर्मानि राव फावनिफ्राय हमनो हायो होननानै फोरमायथिदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय जुबिन गार्ग थैनायनि उनाव जाय मोनफानि उनाव मोनफा भिडिअफोरखौ एंगारबाय थादोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों, बेखौ अमृत प्रभा महन्त बिथाङानो एंगारदोंमोन होननानै सिमान लायो बिथाङा। आरो बे भिडिअ एंगारनायावबो सिद्धार्थ शर्माया हेंथा होदोंमोन होननानैबो सिमानखौ लायो। नाथाय जुबिन गार्गनो गमामायैनो जानाय आदाराव बिस होमारदोंना होमाराखै बेयो दासिमबो रोखा जायाखै। जायनाखि जुबिन गार्ग थैनाय जाथायखौ लानानै कंग्रेस दोलो आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव आसि दिन्थिदों। जेब्लासिम आसामाव हेमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टार हिसाबै थागोन, अब्लासिम जुबिन गार्गनि थैनायनि आन्दोआव सोरनि आखाइ दङ बा गुबै जाथाया मा बेखौ रोखायै मिथिनो हानाय नङा होननानै बेरेखा दोलोनिफ्राय अजद होदोंमोन। बे आयदायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गोख्रोङै फिननाय होदों दि जुबिन गार्गनो जेरैखिजाया बिजिरनायखौ होगोन। आसामनि हारि आरो हा-हुनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय थागोन। आं नोंथांमोनखौ चेलेन्ज खालामो, मा खेला गेलेनो गेलेबाय था। आसामनि रायजो राजाफोरनि आशीर्बादा आंजोंनो दङ होननानै बुंथियो। इभिक्सनाबो जाबाय थागोन आरो जौगानायनि खामानियाबो जाबाय थागोन। बे सोरखारा रावनिबो सेराव खर' गंग्लायग्रा नङा, आसामनि रायजो राजानि सिगाङावल' खर' गंग्लायो होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। दुर्गा फुजानि समाव जुबिन गार्गनि मेथाइ दामनो थिननायनि थाखायनो अबिनाश राजक मुंनि सुबुंखौ माखासे सुबुंफ्रा बुयै बुयै बुथारदों। जाय आसामाव जुबिन गार्ग थैनायनि दुखुआ दासिमबो जोबनानै थाङाखै। जुबिन गार्ग थैनायाव रोजा रोजा लाख लाख सुबुंफ्रा फैनानै दुखु मोननायखौ फोरमायथिफैदोंमोन आरो न'खरनि सुबुंफोरजों गसंफाफैदोंमोन। बेबायदि आसामावनो जादों बे दुखुनांथाव जाथाया। बामुनि मैदाम रेलवे कल'नियाव जानो मोन्दों बे जाथाया। कालिबारि दुर्गा फुजा कमिटिनि बानजायनायाव दुर्गा फुजा खुंनाय जादोंमोन, जेराव अबिनाश राजक मुंनि सुबुङा जुबिन गार्गनि मेथाइ दामनो थाखाय खावलायदोंमोन। बेयावनो बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों। उनाव 20 सोद्रोमाफ्रा लोगो नांनानै अबिनाश राजकनि सायाव गाज्रि गाग्लोबदों, जायजों अबिनाश राजकआ जिउ खोमानो गोनां जादों। दरङा जुलिनि BJPनि MCLA बिजित गोरा नार्जारिया BPF दोलोआव फैफिननो नागिरनायनि खौरां मोननायनि उनाव गोख्रों खुद्रिनाय। तामुलपुर जिल्लानि जमगुरियाव BPF दोलोनि गोख्रों खुद्रिनाय। BJPनि MCLA बिजित गोरा नार्जारिखौ जाहाथे BPFआ लाफिना, बेनि थाखाय दाबि दैखाङो BPFनि मावथिफ्रा। मानोना BPFआ सोरखार दानो हायै समाव, BPFनि खैफोदनि समाव बिजित गोरा नार्जारिया BPF दोलोनि मावथिफोरखौ लामा ससेयावनो एंगारनानै BJPआव थांदोंमोन। बेनिखायनो
थाखायनो बिजितगोरा नार्जारिखौ BPFआव लाफिननो नाङा होननानै बुंथियो BPFनि मावथिफोरा आरो बिजितगोराखौ BPFआव लाफिनोब्ला सोमावसारलांबाय थागोन होननानैबो गोख्रोङै बुंथियो मख'नो गोनांदि मैयानि सानाव BPF दोलोनि मावथिफोरा बिजितगोरानि मुसुखा आरो टायार सावनानै गोख्रोङै खुद्रिनाय हाबाफारि लादों BPFनि मावथिफोरा गोख्रों खुद्रिनायनि उनाव बिजितगोरा नार्जारियाबो खेंफुरथि होनो गोनां जादों BPF दोलोआव हाबनो थाखाय रावजोंबो सावरायनाय जायाखै होननानै फोरमायथियो बिजितगोरा नार्जारिया आरो आं BJPनि हाइकमान्डनि बायदियैसो खामानिखौ मावगोन होननानैबो रोखायै फोरमायथियो बिजितगोरा नार्जारिया खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन